बोरायबो गाखोनो मोनो नै आइ पवालियाव सिंजायनाय ओंखारदों नै गारियावसो नै गामिनि गासिबो रायजो राजा जयैनो पिकनिक जाफैदों जानो थांनो नागिरदों आइ पवालियाव गासिबो बोराय बुरि ज' नुफेराखैबो गोबावजों खनसे जाहैनोसै माबादि आइ पवालि मोनबाय आइ उन्दै दैया जा मोजां आइ पवालि आइये दैया जा मोजांखा नै स्राय स्राय हनै पिकनिक जानाया बायथान पिकनिक जाग्रायाबा बेयावनो माला लांदां खादांसो नामा फैहांबाय आरो हाबहांबाय नै बेजों हाबलांनांगौ ओरैहाय नै बिलाय हाबबाय हाब लामाया माथो अन्थाइ अनलासो मोनबाय नै आइ पवालिया माबा बैग्रिबारि आरामथार आरो आरामालाय साफाथार बैग्रिबारि जाजोब्बाय सान्दुङाव थानांनाय नङा हरैखौ खाथियाव जानांगौ औ रोगालांनो दिगदार जागोन नङाबा थिंला सान्दुं नांगोन थिंला होननांगौ मोजांसो दावखोबाव सान्दुं नांनायाव ए जायगाखौ नायगोन मोनबाय नै जायगाया बेहायनो जानोसै बैग्रिबारि आरामथार नै जोंना बासा ओरै बालाबारिजों बालाबारियावबो जाजायोदां बालायाव बोरै थांनो दासो सफैदों जोंहा बेनो बासआ जोंना जा गोलाव लाबोखादों बेरायहैनोसै Ơi, ayo, sini jam-jamkah. Aie Powali singja pedang perabi rai baik sih. Budak jam-jamkah bustu tak. Ekso noy. Ekso. Kapra nih, kubi kulana.
Jui Xuống gì mới rằng Đi lấy cái ra này Isi birai phi vậy không ra slip con mình là mà không ra slip con mình là hai ví dụ khá là được Seperti kira ma oh baba sakra lingkra dun juga ayu itu cewek Masar Masar ada Yang malah yang biar hubungan gendang. Sone ada jalan muzam kak. Ini biar ni. Aie Powali sinja pi bana bi ba jibu mu ne. Pire pi bai. Ai tu rong jabu ne ke. Na jai. Oi je. Ta balak se. Muzam mu nai. Ayu biga. Kata ko dung ini ya. Nolong ih. Malah ne. Biga muzam kan ni. Adung kaya dakle kunci banyak. Sini siapa iba? Nih, pusla wain ba pisa buja lana pika. Di muzam dong kaya nih. Bicu begini kira dong naik nih hasab lah. Aye, kumla panai. Người bây giờ thu còn nhiều luôn rồi. Trời, cái đẹp lắm. Thầy bà. Lah. Nung lấy lòng vậy. Kumla. Kita kumla ya. Misbang. Bây có trẻ bây giờ chụp như thế này. Này cái con trẻ. Sao đó bảo lệch đi. Urai berkakan mana ada? Budong. Fra. Ada je. Ya? Kakan? Usung nanjing ini apa sih? Nei ai mana jabai ni biai bi abuman gasibo bibu jajibo ha da बेहायबो गासिबो गान दामनाय दंजोबोमोन जानाय लोंनाय गासिबो ओमफ्राय इउटुबा बेबायदि गानखौ होहोआना ओंखायनो सिरि माबा जाबाय आरो बन्द खालामनाय जाबाय गानखौ जानाय लोंनायावबो गान दामनाय जादोंमोन आब'मोन बिनानावफोर दा गानखौ होहोआ नालाय इउटुबा आरो गोबाव जाबाय थाब हगारनो मोननाय जायाखै बानायनो टाइमखौनो मोना आरो हगारदोंमोन एसे हगारनायाव कपिराइट फैनायाव दानफिननानै बानायफिननांदों बाहायनो गोबाव जाबाय बाहायबो गान दंजोबोमोन नै बेवाइया मोसालायबाय मालाय नै आब'मोनहा होखावगासिनो दंखायो लागाव
बाहाय गासिबो बिब'फोरजोब नै जा गोथाव लोंखाबाय नैबेल' आइया बिखुनजो जोंनि नैबे आइ बिखुनजो जोंनि बयनिबो बिखुनजो नैबे आइ गोथाव जाथारबाय मालाय आयु आहा माला मोनजाबावनोसि मालाय जि गोथाव जाबाय बेरायहैनानै लेट जाबाय आहा नै हनै आफाया बे आइनि बोराय बियो ओंख्रि संगासिनो दं गोगाव लाब्रा आरो नैबे माबा जागोनदां अनला माबा अनला दाउ ओरैनो गान दंफाजोबो आब'मोन ओंखायनो होनाय जायाखै रायलायनायखौ गानखौनो होनो मोनाना दानो नैबे बिनानावफोर बिहामजो बिनानाव बिसोरो बिब'फोर जोंनि गामिनि जयैनो जाफैदों पिकनिक आइ पवालियाव आरो नै होखावगासिनो आहाबो होख्लायनोसै नै जिरायहांबाय गान दंजोबो ओंखायनो होनो हायाखै रायलायनायखौ नै नाया ना एवनाय अमा जालाय ना जालाय मा जानो नै अमा एवनाय हायगासिनो दङ रानगासिनो नैबे सालाद गाजर टमेट' बिट आरो नैबे अनला दाउ जा जानो लुबैखाबाय आं खदै गलायलायबाय संगासिनो आफाया बिहावासो संनांगौ फिसालाफ्रा जिरायनानै जायो नै जा गोथाव गोथाव संखायो आफाया हाबाफ्रावबो बेबो बिनानाव गामिनि नैबे बिब' संगासिनो नै खामब्रेंगा ना जा गोथाव जाखागोन बेथ' खामब्रेंगाजों नाजों मोनजाफेरै नै बाहायबो गान दंमोन आब'मोन बिनानावफोर बेवाइमोन दाननांदों माबा फैयोना कपिराइट फैयो आरो नै आहा मबाइलखौ चार्ज होनो बावबोदों गासिबो भिडिअखौनो लाजोबनो हानाय जानाय नङा थाब दोनथ'नाय जागोन ओरैनो बबा बबि बादि मोसानोसै
बेखौनो नाय बिराद मोजां मोजां मोसानो गानजों मोसाथारदोंमोन जि मोजां मोनगौमोन गान होनो मोनबा गान गैया नालाय हनै बबा बबि बादि जाबाय नै आफाया जारा मोसाखाबाय माबा ससे दख'ना गानलायनाय गानखौनो होनो मोनासै आब'मोन बाहाय सेस गान दंजोबो कपिराइट फैयो गान होबानो बन्द' खालामजोबनांबाय बबिबाबो नायनोसै नै आंना बोराया मोसानो रोङागारा मोसाथारबाय ओरैनो मेम'रिल' थाथोंसै पिकनिक जानायनि गासिबो जि मोजां मोसादोंमोन गान दामनानै रायलायनायावबो गान दंजोबो ना ओंखायनो होनो हायासै बोरो नै बिहामजो बिखुनजो जि इन्टारेस्ट रायलायदोंमोन बेखौबो होनो हायासै बाहायबो गान दङ ना दानजोबनांबाय गानखौ रायलायनायखौबो होनो हायासै रायलायनायखौ होबानो गान जाफायो नायदोल' सनाफोर बबिबाबो जा दुखु मोनथावथाव जाबाय दुखु मोनबाय आङो बिदिनो गान होनो मोनैनि नै जि इन्टारेस्ट लाखादोंमोन जोंना गोगोम जाहैखादों ज'नो गामियैनो बिहामजो बिखुनजो नै बिस्रा जा लोगोखा इन्टारेस्ट नै बेबो बिहामजो नायदो बेखौनो